लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोङो फेसबुकनि उइकलि चेलेन्जखौ माबोरै कमप्लिट खालामो। दा गोबां मानसियानो मिथिखायो आरो गोबां मानसिया मिथियाबो जानो हागौ। दा जोङो उइकलि चेलेन्जखौ कमप्लिट खालामोब्ला जोंहा फेसबुकनिफ्राय मा बेनिफिट मोनो एबा मा मुलाम्फा जायो, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव बिनिनो भिडिअ लाबोनाय जाबाय। दा नोंथांमोनाबो जुदि फेसबुकनिफ्राय आर्निं खालामनो सानदोंब्ला नोंथाङाबो बेखौ मिथिनानै लानाया गोनांथार। दा आङो प्रफेसनेल डेशबर्डआव क्लिक खालामनानै नैबे आंनि प्रफाइलाव खनसे क्लिक खालामनानै नायोब्ला नोंथांमोना बेबायदि अपसन नुनो मोनगोन। गाव गावनि फेसबुक पेजाव उइकलि चेलेन्ज होननाय मोनसे अपसन नुगोन लोगोफोर। दा बे उइकलि चेलेन्जआ मा, नोंथाङा बेखौ मिथिनानै लाथारनांगोन। दा आङो बे उइकलि चेलेन्जआव खनसे क्लिक खालामनानै नायोब्ला नोंथाङा सप्तायाव बेसेबां पस्ट हगारखो, बे सप्तायाव बेसेबां पस्ट हगारखो, बे सप्तायाव बेसेबां रिल्स भिडिअ हगारखो, बे सप्तायाव नोंथाङा बेसेबां भिउ मोनखो बेखौ नुजोबगोन नोंथांमोना। नै दा गाहायाव नुनो मोनदों आरो नैबे गोजौआव नुनो मोनदों लोगोफोर एचिभमेन्ट। नोंथाङा नोंथांनि फेसबुक पेजाव बेसेबां मा लेभेल कमप्लिट खालामखो, लेभेल 1, लेभेल 2, लेभेल 3 आरो मा चेलेन्जखौ कमप्लिट खालामखो नोंथाङा बेयाव नुनो मोनजोबगोन लोगोफोर। नै नोंथांमोना दा नोंथांनि लेभेला बेसेबां जाखो बेखौ श' जाजोबगोन गासिबो। नोंथांमोना फेसबुकआव आर्निं खालामनो लुगैदोंब्ला लोगोफोर नोंथांमोना बे उइकलि चेलेन्जखौ मिथिनानै लाथारनांगोन। दा उइकलि चेलेन्जखौ कमप्लिट खालामनो हाबासो नोंथांनि फेसबुक पेजआ ग्र' जागोन लोगोफोर। बे नङा जे नोंथाङा सप्ता खनसे नोंथांनि फेसबुकआव नोंथाङा उइकलि चेलेन्जखौ कमप्लिट खालामबानो जोङो कन्टेन्ट मनिटाइजेसनखौ मोननो हाया। उइकलि चेलेन्जजों कन्टेन्ट मनिटाइजेसनजों जेबो सोमोन्दो गैया लोगोफोर। दा फेसबुकआ उइकलि चेलेन्जखौ मानि थाखाय हरो नोंथाङा बेखौ मिथिनांगोन। दा उइकलि चेलेन्जखौ मानि थाखाय हरो होननानै बुङोब्ला लोगोफोर, जोङो उइकलि चेलेन्जखौ जोङो कमप्लिट खालामोबा नोंथांनि चेनेला ग्र' जागोन। नोंथाङा भिउ लाबोनो हागोन, वाच टाइम लाबोनो हागोन, नोंथांनि चेनेला मिन्थिजानाय जागोन। नोंथाङा दैलि मोनसे बा मोननै पस्ट हगारबाय थानांगोन। नोंथाङा बेयाव नै होनाय दंखायो गावसिनि, बेबायदिनो नोंथांमोना नैबेखौ नायनानै पस्ट खालामनांगोन। नै दा बेयाव होनदों आंखौ दा बे सप्तानि गेजेराव क्रिएट 7 निउ ग्रुप पस्ट, आंखौ 7था ग्रुपनि गेजेराव पस्ट खालामनो थिनदों लोगोफोर। क्रिएट खालामनानै बिनि उनाव नोंथांमोना नैबे गाहायाव नुनो मोनदों पाब्लिश 10 निउ पाब्लिक पस्ट, माने आङो 10था पस्ट हगारनांगोन लोगोफोर। बे सप्तानि गेजेराव आङो 10था पस्ट हगारनांगोन। दा आङो अलरेडि 4 हगारखाबाय। नै नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों आं अलरेडि 4 हगारखाबाय। दा आंना 4ल'सै, आङो दा 10था पाब्लिक पस्ट हगारनांगोन बे सप्तानि गेजेराव। दा नोंथांमोना नैबे गाहायाव आरो नुनो मोनबावदों गेट 400 इन्ट्रेक्शन अन इउर पस्ट, माने दा आंनि पस्ट हगारनायाव आङो 400था रिएक्शन मोननाय जानांगोन, माने कमेन्ट, लाइक बायदिसिना आङो 400था माने इन्ट्रेक्शन मोननाय जानांगोन। जेनेबा नोङो लाइक हरनाय, बिदिनो रिएक्शन हरनाय मोननाय जानांगोन। दा आरो कमप्लिट खालामनो हाखांबा नोंथांमोना नैबे गाहायाव कमप्लिट अपसन नुनो मोनगोन। नै दा जेरै आङो पाब्लिक 3 निउ पस्ट रिल, आङो दा बेखौ कमप्लिट खालामखांबाय। आंखौ बे सप्तानि गेजेराव 3 रिल्स भिडिअ आपल'ड खालामनो थिनदोंमोन। दा आङो अलरेडि 3 रिल्स भिडिअ आपल'ड खालामखांबाय। दा बेनिखायनो आंना कमप्लिट जाबाय। कमप्लिट जानानै नैबे जे राइट सिन होनाय थाखागोन गाहायाव। दा जोङो उइकलि चेलेन्जखौ कमप्लिट खालामबाय थानांगोन लोगोफोर, अब्लासो जोंनि चेनेला बा जोंनि पेजआ ग्र' जानायनि लामायाव थागोन लोगोफोर। दा नोंथांमोना जेब्लायबो नैबे लिडार बर्डखौबो नोजोर होनांगोन। नोंथाङा सप्ता मोनफ्रामबो नैबे फार्स्ट रेंक, सेकेन्ड रेंक, थार्ड रेंकआव थानो नाजानांगोन। नैबे भिउ लिडार बर्डआव क्लिक खालामनानै नायोब्ला नोंथाङा नुनो मोनगोन नोंथाङा बे सप्तानि गेजेराव बेसेबां पारसेन्टआव थानो हादों। दा नोंथाङा जेब्लायबो नोजोर होबाय थानांगोन उइकलि चेलेन्जखौ कमप्लिट खालामनो हादोंना हायाखै, नोंथाङा बे सप्तायाव बेसेबां फटक आपल'ड खालामनांगोन, बे सप्तायाव बेसेबां रिल्स भिडिअ आपल'ड खालामनांगोन, बा नोंथाङा बे सप्तायाव बेसेबां लं भिडिअ आपल'ड खालामनांगोन, नोंथाङा बेखौ जेब्लायबो नोजोर होनांगोन लोगो। अब्लानो नोंथाङा फेसबुक टिमनिफ्राय कन्टेन्ट मनिटाइज अपसनखौ थाबैनो मोनगोन लोगोफोर। आरो लोगोसे नोंथाङा दैलि उइकलि चेलेन्जखौ कमप्लिट खालामोब्ला नोंथांनि चेनेलाबो ग्र' जानायनि चान्सआव थागोन। उइकलि चेलेन्जखौ फेसबुक टिमा ओरैनो हराखै लोगोफोर, नोंथांमोना बेखौ ओरैनो हरदों दासान। मानि उइकलि चेलेन्जखौ कमप्लिट खालामोबा नोंथांनि चेनेला बिराद बेनिफिट जायो। नोंथांमोना उइकलि चेलेन्जखौ नोंथाङा कमप्लिट खालामनो हायोब्ला जेरै नोंथाङा रिच मोनगोन, नोंथाङा भिउ मोनगोन, लाइक मोनगोन आरो नोंथांनि चेनेला मोनथिजानाय जागोन। बेनिखायनो नोंथांमोना दैलि उइकलि चेलेन्जखौ कमप्लिट खालामनांगोन। दा फेसबुक टिमा उइकलि चेलेन्जखौ कमप्लिट खालामनो हायोब्लासो नोंथाङा कन्टेन्ट मनिटाइज टुलखौ मोननो हागोन लोगोफोर। दा आङो भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानला, नोंथांमोना एसेब्लाबो मिथिबाय जानांगौ लोगोफोर उइकलि चेलेन्जआ मा। दा उइकलि चेलेन्जखौ नोंथाङा नोंथांनि अरिजिनेल कन्टेन्टजों नोंथाङा
कमप्लिट खालामबानो जाबाय नोंथांनि अरिजिनेल कन्टेन्ट लाबोनानै आपल'ड खालामबानो जाबाय। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे नटिफिकेसन बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय जाहाथे आं नोंथांनि थाखाय बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन।